उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिङा मान्थिगिरि गामि। बे मान्थिगिरि गामियाव जौ बाहायालासिनो एबा लोङालासिनो बयबो गाजा गोमजा रंजा खुसियै मान्थिगिरि गामिनि गेदेरमा जर'खा रंजालि बैसागु खुंथायखौ देग्लाय फालियो। सानब्रैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 14, 15, 16 आरो 17 एप्रिलाव खुंनाय जादोंमोन बे बारनि रंजालि बैसागुखौ। 17 खालारखालि एबा जोबथा सानखालि बारहुंखा फैयोब्लाबो नाथाय रंजालि बैसागुनि हाबाफारिया मोजाङै जानानै थाङो। बारहुंखा फैसेयावबो जेबो गोहोम गोग्लैयालासिनो बे रंजालि बैसागु फालिनायाव बाथौ खान्थिजों 18 जरा खुन्थिया ओंथिखौ खेराइ मोसानानै दिन्थिलांनो हायो। रंजालि बैसागुखौदि जौ लोङालासिनोबोदि जोबोद मोजाङै रंजा बाजायै फालिनो हायो, बेखौ मान्थिगिरि गामिया बर' माहारिनि गेजेराव फोरमान होनाया थारैनो बाख्नायथाव। बे रंजालि बैसागुनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा। लोगोसेनो गुबुन गुबुन हांख्रायजानाय आलासिफ्राबो बाहागो लायो। मख'जाथावदि रंजालि बैसागुनि गेवलां मेलनि गेजेरजों गहपुराव रंजालि बैसागुआव बाहागो लानो थांनानै लामा जाब्रथायाव जिउ गोमानाय आरो गोब्राबै जखम जानायफोरा थाबैनो मोजां जानायनि थाखाय कन्डलेन्स आरो आरज गाबो।